दिनै 3 आगस्ट खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव बालाजान पुलिस थानानि बिबानगिरि मावख'गिरिनि दैदेननायाव मोनसे पुलिस हानजाया धुबुरी जिल्लानि गौरीपुर पुलिस थानानि बिबानगिरि जिथुमुनि बैसोनि बिथोनाव शुक्रबारनि मोनायाव बालाजाननि माहारियारि राजा लामा 17 आव सिग्रोमहैयो। सिग्रोमनायनि समाव मोनसे पुलिसनि हानजाया सोनाब बेंगलनिफ्राय गौरीपुरथिङै थांबाय थानाय AS 17C 7304 नम्बर बोलेर' पिकआप भेनआव सिग्रोमो। उनाव पुलिसआ सिग्रोमनानै गारिनिफ्राय 600 बथल फेग्रा गुजुनायनि सिराप जब्द खालामो आरो सानै लाइमोनखौबो हमनो हायो। हमजानाय सेंग्राफोरखौ बङाइगाव जिल्लानि केलापारा गामिनि मुंबिर उद्दिननि सानै फिसाज्ला मनिरुल हक आरो जैनुद्दिन शेख होनना मिथिनो मोन्दों। गौरीपुर पुलिसआ जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। नैथियाव नगावनि बरफोथाराव बार्मिस सुपारिजों बुंफबनाय 2 साखा गोनां ट्राक जब्द खालामनो हादों। पुलिसआ शुक्रबारनि फुङाव धनसिरि महकुमानि बरफोथाराव बार्मिस सुपारिजों आबुं गंसे 12 साखा गोनां ट्राकखौ जब्द खालामो। मिथिनो मोननाय बायदिब्ला स्रोद सुलुंनि बिथाजों सं दाननानै धनसिरि महकुमा पुलिस मावख'गिरि दिपेन फाथरनि दैदेननायाव मोनसे पुलिसनि हानजाया सिग्रोमनाय हाबाफारि लायो आरो बरफोथार नगरनि घनश्याम बरुवा लामायाव ट्राकखौ जब्द खालामो। बेखौ सन्देह खालामनाय जादों दि नागालेन्डनिफ्राय दयालपुर संखाथि केलाबिल जानानै लांनाय जादोंमोन। अब्ला सुपारिजों लोगोसे ट्राक नम्बर PB12Y7367 आ बरफोथाराव पुलिसनि फान्दायनायाव गोग्लैयो। पुलिसआ सिगांनिफ्रायनो ट्राकनि सालायगिरि सरनसिखौ खाबाय आरो नागिरगासिनो। बेखौ मख'नो हायोदि साननैसो उन धनसिरिनि गुबुन गुबुन जायगाफोराव बेफोरबायदि बेसादफोरखौ जब्द खालामनायनि सोमोन्दोआव मोनसे सोद्रोम गैयै बेंखनजों दालाय खोन्दोखौ मोनसे करिडर महरै बाहायनाय जादोंमोन। थामथियाव केरेलानि वायनाडआव गिख्रंथाव हा गिसिखानायनि जाहोनाव दासिमबो गोथै सहफोरखौ बोखांगासिनो दं। प्रशासना मिथिहोयो दि वायनाडआव गोबां हा गिसिखानायनि उनाव दिनैसिमबो 358 सुबुंफोरा थैबाय। दिनैसिमबो नखरनि मानसिफोरा सा 300 सुबुंफोरखौ नागिरना दिहुननो हायाखै। बे समावनो सा 187 सुबुंफोरा जोखोम जानायजों देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं। ब्रैथियाव मध्य प्रदेशनि छतरपुर जिल्लायाव शुक्रबारखालि गंसे दैखरनि सिङाव बिस गोनां गेसनि लिकेजनि जाहोनाव 4 सुबुंनि जिउ खहा जायो। बे जाथाया शुक्रबारनि फुङाव जिल्लानि गौरी मल्हार पुलिस थाना ओनसोलनि सिङाव खुराहा गामियाव जादोंमोन। थैनाय सुबुंफोरा फारियै 21 बोसोर बैसोनि शेख अल्ताफ, 37 बोसोर बैसोनि शेख असलाम, 65 बोसोर बैसोनि शेख वासिर आरो 45 बोसोर बैसोनि मुन्ना कुशवाहा होनना सिनायथि होदों पुलिसआ। बाथियाव 52 बोसोर बैसोनि उनाव भारतारि हकी टीमआ अलिम्पिकआव मोनसे रेकर्ड बानायनो हादों। भारत आरो अस्ट्रेलियानि हकी टीमनि गेजेराव जोबथा लीग मेचआ शुक्रबाराव पेरिस अलिम्पिकआव गेलेनाय जादोंमोन। भारतआ बे मेचआव अस्ट्रेलियाखौ 3-2 जों फेजेनदोंमोन। भारतआ अलिम्पिकआव गिबि खेबनि थाखाय अस्ट्रेलियाखौ फेजेनदोंमोन। मख'नो गोनांदि 52 बोसोर सिगां भारतनि हकी हानजाया 1972 मायथाइयाव अलिम्पिकआव अस्ट्रेलियाखौ फेजेनदोंमोन। द'थियाव पेरिस अलिम्पिकआव हौवाफोरा आइजोफोरनि बक्सारफोरजों बादायलायदों। गासै बुहुमावनो बेनि सायाव मोनसे गोख्रों फिनजाथाय जादों। अलिम्पिकआव खालि 45 सेकेन्डआवनो एन्जेला कारिनियाखौ फेजेननायनि उनाव अल्जेरियानि इमान केलेबनि बेरेखायै गोब्राब अजद होनाय जादों। एन्जेला केरिनि बे मेचआव खालि 45 सेकेन्डआवनो जेननायखौ गनायदोंमोन आरो बुंदोंमोन दि बिथांखौ माब्लाबाबो रावबो बादायगिरिया एसेबां गोब्राबै बुवाखैमोन। बे जाथायनि उनाव दा नेटिजेनफोरा सोंखारिदोंमन आरो नांगौ राहा लानो दाबि खालामदोंमोन। स्निथियाव शुक्रबारखालि मिरु केबिनेटनि जथुमाव आसामनि मोनसे गिदिर थिरांथा लानाय जादों। मिरुआ सोरखारा गुवाहाटीनि रिं रडनि थाखाय रिं रड मावथांखिखौ गनायथि होबाय। मिरुआ सोरखारा गुवाहाटीआव बे गिदिर मावथांखिनि थाखाय 5,719 कोटी रां गनायथि होदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मिरु केबिनेट आरो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मिरु केबिनेट बे मोजां खौरांखौ ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजानो मिथिहोयो। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो मिरु मन्त्रि नितिन गडकारीखौ साबायखर बावनानै गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा एरैबायदि लिरदों। एक्सेलेन्ट निउज एस द इउनियन केबिनेट एप्रुव्स द 5,729 crore Guwahati Ring Road project, Assam places on record its deepest appreciation to Honorable Prime Minister Shri Narendra Modi ji and Honorable Union Minister Shri Nitin Gadkari ji for these transformative efforts. एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै।
अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।